बसुमतारी। नोंथांखौ आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय साबायखर। आसा खालामो जोबजासिम नायगोन। आं दिनै नोंथांनो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों दि जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरनि सायाव आं मोनसे इउटुब चेनेल बानायदों। बे चेनेलनि मुङानो जादों बड'लेण्ड टेकनिकेल एन्ड केरियार। बे चेनेलाव आं बायदि बायदि टेकनिकेलजों लोगोसे गोबां गोदान जब्स एन्ड केरियारफोरखौ सानफ्रोमबो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन। बेखायनो आं आसा खालामो नोंथांनिफ्राय हेफाजाब मोनगोन। हेफाजाबा बेनो, नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थुलुंगा हो, जाहाथे आं साबसिननिफ्राय हामसिन बानायनो हायो। आंनि थांखिया रां खामायनायनि नङा। बर' हारिनि लाइमोनफोरनि माखासे आंखालखौ नुनानै आं आवगायबोदों। बांसिनै आं गोदान जब्सफोरखौ आपडेट खालामबाय थागोन। बेखायनो नोंथांनि थाखाय गोनांथि गैयाब्लाबो सोरनिबा थाखाय गोनांथि जागोन। अन्नानै भिडिअफोरखौ शेयार खालाम, जाहाथे आंनि थांखिया जाफुंसारो। आं भिडिअखौ 20 तारिखनिफ्राय स्टार्ट खालामगोन, 20 जुननिफ्राय। अन्नानै नेथ'दो। जोबथारनायाव आं नोंथांखौ दसे सम होनायनि थाखाय साबायखर बावबाय। गोजोन्थों।